हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो सामब्राम गुफुर गायनो लादों। नैबेनो सामब्राम गुफुरा आङो जिरनानै लाखाबाय। ओमफ्रायहाय आं बेखौ टाबावनो गायगोन। नैबेनो टाबा। ओमफ्राय आङो बेयावहाय हाजों मोसौ हासार आरो हाथफ्ला मोजाङै मिक्स खालामनानै लाखाबाय। ओमफ्राय आङो दा सामब्राम गुफुरखौहाय हास'नानै लानोसै। हास'वाब्लाबो जायो। दा आं बेखौ हास'ग्रोनानैनो लानोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। सामब्रामखौहाय हाबाय आङो। नै सामब्रामाहाय बिलाइ खिलिखानाय। सामब्रामखौ माने हानानै लायोबा थाबैनो बिलाइया खिलियो। ओमफ्रायहाय आङो बे सामब्रामखौहाय बिलाइ जागोन, बेखायनो आङो हास'बाय। हास'वाबाबो जायो। हास'वाबालानो गायोबा माने बेदर थाङो आरोना। जाबाय आंना सामब्राम हानाया। आं दा नैबे हाखौहाय हल खालामनानै लाग्रोनोसै। जाबाय आंना सामब्राम गुफुरा। आं दा बेखौहाय हाजों एसे खोबनानै होनोसै। जाबाय। आं दा दै एसे सारनानै होनोसै। जाबाय लोगोफोर, आंना सामब्राम गुफुराहाय। ओमफ्रायहाय नैबेयो सामब्राम गोजा। बेखौहाय आङो उनाव गायनायमोन। बियो 10 दिन जाबाय, बिराद मोजाङैनो जादों। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो सामब्राम गुफुरनि खिलिनायखौहाय सानबानि उनाव आपडेट खालामनानै होनोसै। ओमफ्रायहाय नै लोगोफोर, आंना सामब्राम गुफुरा बिराद मोजाङैनो रज'बाय। ओमफ्रायहाय बियो सानबा जाबाय, बिराद मोजाङैनो देरबाय लोगोफोर। नैबेलाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंना नै सामब्राम गुफुरा बिराद मोजाङैनो देरबाय। बिराद मोजां जादों बियो। ओमफ्रायहाय लोगोफोर, बियो दिनैसिमहाय 10 दिन जाबाय। नैबेयो सामब्राम गोजा, बेबो बिराद मोजाङैनो रज'बाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, आं बै फारसेथिंजायहाय बेसर फोदों, आं बेखौबो दिन्थिहैनोसै। नैबेनो बेसरा। नैबेलाय बिराद मोजाङैनो देरखांदों। बेखौहाय आङो मोनथाम टाबावहाय फोनाय जादों। नै बिराद मोजां जादों। ओमफ्रायहाय आं दिनै लाइबो फोनो लादों। दा आङो लाइखौ फोहैनोसै। नैबेलाय लाइ बेगरा। ओमफ्रायहाय आं बेखौबो फोनानै लानोसै। नैबे टाबावनो फोनोसै। ओमफ्रायहाय हाजों आं एसे खोबनानै होनोसै। ओमफ्राय एसे दै स्प्रे खालामसै आङो। दिनै केमेरा हमग्राबो गैया, भिडिअआ हारसिङैनो आखाइ फारसेजों खालामनाय जाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नोंथांमोनहाबो सामब्राम गुफुरखौ मोजां मोनोबा टाबाव गायनानै लादो। दासान्दिथ' ना मोनसोगारदों नालाय, ना बाथोनाव होनानै जानो गोथाव जायो।
ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो अननानै साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।